क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव दिनै पनिन्द्रनाथ ब्रह्म बेस्ट स्टुडेन्ट एवार्ड 2021 गथायनाय आरो बटानिकेल गार्डेन बेखेवनाय हाबाफारि लानाय जादों। मिथिहोनाय बादिब्ला कृष्णमुनि नाथ मुंनि सासे फरायसानो बे एवार्डखौ गथायनाय जागोन, जाय फरायसाया मेथामेटिक्स डिपार्टमेन्टआव सोलोंथाइ लानानै ग्रेजुएशनाव सेथि थाखोआव 90.25 CGPA मोननो हाना उथ्रिसारनानै गुवाहाटी इउनिभार्सिटियाव नैथि रेंकआव आवगायना लानो हादोंमोन आरो दा फरायसा बिथाङा गुवाहाटी इउनिभार्सिटियाव MSc खालामगासिनो दं होनना मिथिहोदों क'क्राझार सरकारि फरायसालिमानि गोरायुं बनबिना ब्रह्म बिथाङा। आरो बटानिकेल गार्डेनखौ बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा बेखेवना होयो। लोगोसे एवार्ड गथायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। बाहागो लाफैना EM रन्जित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। আমি শিক্ষক সদায় শিক্ষকে হয়, ছাত্ৰ সদায় ছাত্ৰই হ'ব লাগে আৰু শিক্ষাগুৰু আৰু ছাত্ৰৰ মাজত কি সম্পৰ্ক এইটো আমি সকলোৱে ডিচিপ্লিন কেনেকৈ হ'ব লাগে আমি সকলোৱে গম পাওঁ। মাত্ৰ কথাটো হ'ল আমাৰ মাজত যি ডিচিপ্লিন সেই ডিচিপ্লিনটো বজাই ৰখা। আজি কোকৰাঝাৰ কলেজত আহি পেলাই ভাল লাগিছে, মানে যেনেকৈ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে ইউনিফৰ্ম পিন্ধি পেলাই নিজৰ শিক্ষা দান লোৱাত ব্যস্ত হৈ আছে। নিজকে আকৌ মানে কলেজবোৰত সোমালে ছাত্ৰ নিচিনা ফিল কৰে। যিয়ে নহওক আমি বুঢ়া বয়সলৈকে বা মৰি যোৱা বয়সলৈকে ছাত্ৰই হৈ থাকিম, কিয়নো শিক্ষা গ্ৰহণ কৰা শিক্ষা আমি লোৱাত কেতিয়াও আমাৰ শেষ হৈ নাযায়। আজি মই হয় এজন শিক্ষক হৈ পেলাই এই সময়ত আজি মই শিক্ষক নহয়, সমাজসেৱক হিচাপে আছোঁ, কিন্তু সমাজসেৱক হিচাপেও মই এজন ষ্টুডেণ্ট বা ছাত্ৰ আৰু এই ছাত্ৰ হিচাপে মোৰ সমাজৰ পৰা বহুত শিকিব লগা আছে আৰু যিটো আমি সকলো মানৱ জাতিয়ে শিকি আছোঁ। পূৰ্বৰ আৰু এতিয়াৰ যি শিক্ষাগত মোৰ এক্সপিৰিয়েঞ্চ শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত বহুত ডিফাৰেঞ্চ মই পাইছোঁ। আপোনাৰ মই যদিও 21 বছৰ চাকৰি স্কুলৰ এজন শিক্ষক হিচাপে মই ভেঞ্চাৰত লাগি আছিলোঁ, মোৰ 21 বছৰীয়া যি এক্সপিৰিয়েঞ্চ আৰু আজিৰ যি এইটো 21st century যি এডুকেশ্যনেল ছিষ্টেমৰ লগত আমাৰ ল'ৰা ছোৱালী খাপ খাই আছে, ফাৰ্ষ্ট ডিফাৰেঞ্চটো পাইছোঁ। আমাৰ আগৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকল খুব শান্ত আছিল, খুব অবিডিয়েণ্ট আছিলে, কিন্তু আজিকালি ডিছঅবিডিয়েণ্টটো বেছি পাইছে। চাগে সেইটো সময়ৰ আহ্বান, যাৰ ফলত মানে ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে শিক্ষকসকলক মান নিদিয়া বা পাংচুৱেল নোহোৱাটো আমি খুব বেছি দেখিবলৈ পাইছোঁ। যিয়ে নহওক ভাল লাগিছে আজি কোকৰাঝাৰ গভৰ্ণমেণ্ট কলেজত বটানিকেল গাৰ্ডেন যিটো উদ্বোধনী অনুষ্ঠান, তাক মোক ভাগ ল'বৰ কাৰণে প্ৰিন্সিপাল মেডামে মাতিলে আৰু ভাগ লৈ পেলাই খুব ভাল লাগিছে। তাৰ বাহিৰেও আজি আৰু এটা প্ৰগ্ৰাম আছিলে PN ব্ৰহ্ম মেৰিট একাডেমি মানে কি কয় এৱাৰ্ড প্ৰগ্ৰাম, এই প্ৰগ্ৰামতো মই ভাগ ল'লোঁ আৰু তাত আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী আৰু আমাৰ শিক্ষাগুৰুসকলৰ লগত কিছুমান শিক্ষাৰ কথা লৈ পেলাই আমি শ্বেয়াৰ কৰিলোঁ। ইট ৱাজ জাষ্ট লাইক ইণ্টেলেকচুৱেল seminar where we have been participating and we share ourselves with them. प्रथमाव जोङो बटनिकेल गार्डेननि खोथाखौ बुंग्रोनोसै। जोंना बटनिकेल गार्डेन क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव दिनै जोंनि हाग्रा बिफाननि EM बिथां श्रीजुत रन्जित कुमार बसुमतारीया खेवनानै होबाय। बे बटनिकेल गार्डेनाव मेनलि जोंना हार्बेल आरो स्पाइसेस थागोन। बे हार्बेल आरो स्पाइसेस बे मेडिसिनेल प्लान्टफ्रा जोंनि बे हालामावनो मोननाय जि मेडिसिनेल प्लान्टफोर दं बेफोरखौ लाबोनानै जों बेहाय दोनफैदों आरो बेखौ जोङो जोंनि स्टुडेन्टफोरनो दिन्थिगोन आरो जाहाथे बे जिनिसा जोंनि मादाव थालांबाय थायो बेनि थाखायनो जों बे मोनसे सेस्था खालामदों। आरो बे मेडिसिनेल हार्बनि गोनांथिखौथ' जों बयबो मिथिखायो। जोंनि समाजाव बर' समाजाव गोदो गोदायनिफ्रायनो जोंहा अजाफोर दङ। अजाफ्रा जोंनि गथ' गथाय खांनाय आरो बायदिसिना बेराम आजार जानायाव जोंनि बेफोरबायदि बे मेडिसिनेल प्लान्टजोंनो जोंखौ फाहामबोदों। नाथाय दिनैनि बे बिगियाननि जुगाव जोङो माने बेफोर जिनिसखौ जोंनि गथ'फ्रा सिनायनो माने हाला आरो दा जाहाथे बे जिनिसा जाहाथे जोंनि मादाव थायो, जोंनि मादाव ट्रेडिसनेल हिसाबै थालाङो, जोंनि बेनि थाखायनो जों मोनसे बेखौ सेस्था खालामनायदों। आरो पनिन्द्रनाथ ब्रह्म बेस्ट स्टुडेन्ट एवार्डआ 4th टाइमनि थाखाय जादों। 2018निफ्रायनो बे जागायजेनदोंमोन। बे एवार्डखौ होयो जोंनि बेसिकेलि पनिन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट। पनिन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टनि थाखाय जोंनि गिबिनि
प्रिन्सिपाल बे कलेजनि फाउन्डार प्रिन्सिपालमोनबो बिथाङा फाउन्डारमोन आरो वान अफ द फाउन्डार्स आरो बियो बिथाङा सेकेन्ड प्रिन्सिपालमोन आरो प्रिन्सिपाल हिसाबै गोबाव सम बिथाङा बे कलेजखौ सार्भ खालामदों बिथांनि फेमिलिया जोंनि कलेजाव 3 लाख थाखा होनानै मोनसे ट्रास्ट बानायदों 3 लाख थाखानिफ्राय उनाव जा जों इन्ट्रेस्ट मोनो बेखौ जों जोंनि बेस्ट स्टुडेन्टनो जों होनाय जायो देग्लाय मोनदों जोंहा कृष्णमुनि नाथआ मेथमेटिक्स डिपार्टमेन्टनि बियो गुवाहाटी इउनिभार्सिटियाव रेंक हल्डार फार्स्ट क्लास सेकेन्ड मोननो हादों ग्रेजुवेसनाव 90.25 CGPA मोननानै आरो बिथाङा दा गुवाहाटी इउनिभार्सिटियाव MSc खालामगासिनो दङ जेंनाया जोबोद दं मेइन जेंनायानो जादों जोंना टिचिं फेकाल्टिनि जोंनि कलेजाव टिचिं फेकाल्टि दिनैहाय 20टा जाबाय 20टा पस्ट जोंना भेकेन्ट जानानै दं बिनि मादाव जोंना दा माखासे 16टा पस्टखौ APSC आ एडभार्टाइज होबाय नाथाय दासिमबो इन्टारभिउ कल खालामाखै बा बेखौ आपन खालामनायनि प्रसेसा स्टार्ट जाथ'वाखै आरो जों आसा खालामो थाबैनो जागोन बिथांमोना जागोन होननानै बुंगासिनो दङ बे जाहैबाय टिचिं फेकाल्टिया जोंहा सेंसन पस्टखायावनो बेसेया खालि जानानै दङ आरो बे पस्टआ गोदान पस्ट नङा बे 2013निफ्रायनो रिटायार जायै दिनैहाय 20 जन मानसिया रिटायार जालांबाय नाथाय फिलआप खालामनायनि माबाया गैया नुवाखै जोङो बे जोंनि मेइन जेंना बेनि थाखायनो जोङो माने कन्टेक्चुयेल टिचारजों सालायनांगौ जायो आरो बिसोरनो जोङो माने एकदम माने नमिनेल सेलारि होनानै जों सालायनाय जायो फारसेथिं जाहैदों जोंहा टिचार गैया फारसेथिं जाहैदों जोंहा सिटनि अभाब जोंनाव ओरैबायदि स्टुडेन्टनि प्रेसार एभ्रि इयार आरो दाथ' बे बोसोरनैया कभिडनि थाखाय गथ'फ्रा बाहेरायाव थांनो हायाखै जोंनि कलेजावनो फैजोबो ओंखायनो जोंना माने बेनि थाखाय बिराद स्टुडेन्ट दं स्टुडेन्ट टिचार रेशिय'आ जोंना दा बारा मोजां नङा लोगोसे जोंहा इनफ्रास्ट्राक्चार दा जोंनाव 4,400 स्टुडेन्टफोर दङ 4,500 स्टुडेन्टखौ अकेमडेट खालामजोबनो मोजां माबानो थाखाय सोलोंथाइ होनो थाखाय जोंनो इनफ्रास्ट्राक्चारनिबो दरकार बे इनफ्रास्ट्राक्चारखौ जोंनो दासिमबो माने सुफुंनो हायाखै लासै लासै जागोन जोंना फान्डफ्रा फैगोन खोथा होलांदों आरो नोंथांमोनहा मिथिगौ जे दाखालि बावैसो BTR गभर्नमेन्टनि बोसोरसे जानायनि जे बर्षपुर्ति अनुस्थानाव जोंनि आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ उइदिन 3 इयार्स इउनिभार्सिटि कनभार्ट खालामनो थाखाय मोनसे खोथा होलांबाय एनाउन्समेन्ट होलांबाय दा एनाउन्समेन्ट होनानै दा जोङो बिथांखौ खावलायो आरो जाहाथे बेखौ थाबैनो मोनसे केबिनेट डिसिसन लानानै इउनिभार्सिटि एक्टखौ बानायो आरो जोंनो BTC गभर्नमेन्टआ खोथा होदों जोंनो इउनिभार्सिटि बानायनायनि थाखाय जिखिनि हानि प्रयोजन बेखौ जोंनो थाबैनो होगोन आसा खालामो BTC गभर्नमेन्टआ बेखौ जोंनो थाबैनो होगोन जोंहा BTC गभर्नमेन्टनि सायाव मोजाङै फोथायनाय दं बिथांमोना दासिमबो जेखौ खोथा होदों बेखौ मावलांगासिनो दं आरो बेनि थाखायनो जों बिथांमोनखौ धन्यबाद जानांगोन गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन